बोर्ड के प्लाई इनाने बागोय चिमिछि राजनीति खाजक तंखो जों बुजिथाय चिने एमडीसी रक साखा जे बोर्ड बसकांगो हंके जोंनो हाजाक मानि सोखे फायो हायछि अथच तमा खाय अरनि बीजेपी नेता आगि सीपीएम नेता रो चिनि मीटिंग ऑफ फाय हंके निरो न रेगा तांगरो या हनि छाउ चिनि मीटिंग ऑफ फाय हंके निरो न राबाद बागान हगरो या हि छाउ चिनि मीटिंग ऑफ फाय हंके बुरा बुरी बातारो या हि छाउ तिने आसुक दापट और तैबाग लाय गामियाव फायो हिंके नव नव सावै नन रेगा तांग्रया नन राबाद बागान हगरया निनि नक ताबक बसकांगो फाय दङ तावैरो नाय हाय हनै साफाय माव अथस थांदि आगरतलाव थांदि चिनि कक जों रोमान स्क्रिप्ट कक सुइनि मुसुगु ओ कक साराया चिनि हा जोंनो बुमन खायरदि ओ कक साराया एदिसो रां गोबां रहया मानो रहया हि साराया हायसि अरनिव बीजेपी नेता रक फाइगले तैबाग लायबो जिटेक पाइजाक नक जतनि नक जिटेक जाक न पर्यन्त चिनि बीजेपी मीटिंग फाया हंके नन नक तावैरो ना हि साफाय आसे दापो थायसि तिनि बनि बुसाजु रं फ्रेजाक फ्रो दुर्गा पूजा हि नायनि थाङै रं फ्रेजा खाबले बीजेपी नेता निरो मैतो खायदि हायसि उदयपुर दुर्गा पूजा नायि फिरो फ्रो रं फ्रेजा खा बीजेपी नेता नि बुसाजु आसु बीजेपी नेता दापट मा केबा ओ रं फ्रेनाय रनो जेल हार दिता पानिशमेंट मा खायने हि सारिता आफरके उदयपुर साची बन बुसाजुनो हॉस्पिटल तंग रागलिया खेरें बारो तलां थां खेरें बारो बरनो किरि फुगनो नो अरंके नक ताइरो नाय रेगा तांगरो या हि साफाय माव आरो बुथाङै सारिता आनि बुसाजुनो रं फ्रेनाय रनो पानिशमेंट मारनो हि सारि आरंके सारांया तिनि खेरें बारो थाङै आं साका बरन एगेन्स्ट एफआईआर खायनाय के आं दङो आं दायनाय आं एसपी बाय कक सालायनाय अरनि पुलिस अफिसार बाय कक सालायनाय नों रेडी दे तं आप्रो के चिनि पार्टी बदनामनाय फु सरकार बदनामनाय फु आरो बीजेपी नि सरकार बदनामनाय हनै आनि बसाजनो रं फेजाक मातनाय हायदे सरि सयनि हाके तिनि आनि बसाजनो रं फेजाक मातनाय फु आनि सरकार दंफ्रो सरि सय अमा हाके दङनि कया आनि सरकारो आनि बुसाजु रं फ्रेजा हंके तेज दरं दि हासि बनो जेकबासि फांसि सिमा नहीं सिमा होनाय तिनि रुसि रंना गया तिनि जोंजे प्रभु बाग्रा नेतृत्व थानसाङै सबा खायमेनि यागुलो तिनि आगरतलाव चिनि तिप्राजु रनो हेरेसमेंट खायखांके लगे लगे चिनि टी डब्ल्यू ब्रक थाङै पश्चिम थानाव थाङो वाइटी ब्रक पश्चिम थानाव थाङो अमना हेरेस मा खायने 10 घन्टानि बिसि रंजागो आगि सिपेम नि आमल हंके मंत्री सानाय सीपीएम नि मंत्री आंबा सरकारो तंगु सारा या निरोस किसा साग्रा दे निरोस किसा खायग्रा दे हिसाव आरो नोंसि पावर तंगले ओ जराव के बरक सारा या गे जोंचिनि ति प्रासानि अधिकारनि बागै निजिनि सरकार बदनाम नाय होनो हाय सिरि मातनाय हाय दे सारा या के जों मा सानाय मा बासानाय चिनि बोसारनि भबिष्यनि बागै चिनि बुबाग्रा जे प्रप्रनो थुया साया के सामखाय वानचगै चिनि ते प्रासारनो बाके भबिष्य छनानाय बसिमिसि वानचगै